बेनिफ्राय गोख्रै थांनांसिगोन आङो। औ मा जाखो? बे गथ'आबो आंखौ बिदिसो होनबावबाय। ओइ गथ', नों जेबो मिथिया मिथिबाय? बेखायनो गथ'फोरखौ सैखाथारालै आं बारा, माने मोजां मोनालै आं बारा। थांसैनोथ' आरोलै, लांसिगोनथ' आङो। ओरैनोबाथ' आं जानला मानला गथ'फोरखौ फसायालै, नाथाय नों आंनि थाखाय बिराद स्पेसियेललै, जायनि थाखायसो दिनै आं आंनि हाथरखिखौ लोगो मोनफैदों। आं माने नोंखौनो सानदों आरोना, मानो होनोबा नोंनि थाखायसो दिनै नोंनि आब'खौ लोगो मोनबायना आङो। ओमफ्राय न'आव थांफिनसिगोन ना जोङो। मा होनखो? नोंबो थांगौमोन? नोंबो थांगौमोन होनबा जोंनाव ने? र' माबा मोनसे जासिगोन बियो। ओमफ्रायथ' सरिलै बेबि, नोंनो होनो थाखायथ' दाथ' जेबो गैथ'लालै आंनाव। ओमफ्राय फैफिननानै आं माबा मोनसे खालामगोन र', दाथ' समाबो एसे खम ना आंनाव। औ थांथ'नांसिगोन आङो। जायखिजाया thank you स' माचलै नानि, मिथिबायना? नोंखौ साबायखर बुंनोथ' आंनाव रावानो गैया दिनै। नोंनि थाखाय दिनै आं आंनि हाथरखिखौ मोनफिनबाय। नोंदि आंखौ बेसेबांबा गिदिर हेल्प खालामबाय। थो नोंबोखौसो गिदोंमोनलै आङो, नोंखौलाय मानो गिनांगौ जाखो दिनै? अके बाय हानानि, लोगो मोनफिनगोन र'। हा अबेयावथो थांग्रोबावगोन बाबु? हा जुदि एसे उसुबिदा जायोबालाय नानिखौ गालांथ'फिनबानो जायोना। जेबो नंला दे मादै, आं दंना। माबा मेहेरनि बिमायाबो फैदोंनो मादै, ओमफ्राय दायो सोरबा मानसि गाज्रिनि आखायावसो दङनो, माने आइ बिखुनजोआ आरो ना मेहेर? औ। ए होमबाथ' आरो खाथ्रासो जाबावगोन ना। माबा मोनसे जासिगोन बियो, आं थांगासिनो ना। ओमफ्राय र' बे फट'खौ मोजां नायना खिन्थालाय, बिसोरनोमोन नामा मानसिफोरा? आंथ' बिसोरनो बायदिखौनो मोनबायहाय, बेथ' थफि गाननायाथ' नंथारगौहाय। जेखौ सन्देह होमबा बिसोरनो। ओइ नानि, नैबेखौ नायनायसाय, हा बेथ' जोंनाव दाख्लै फैनायानो नङा होनदा? मोजां नायना खिन्थालाय। बोरो? औ मेहेर, बिसोरनोथ'मोन जाय आंखौ होसोबाय थानाया गुन्दाफोरा, बिसोरनो खाथार। जुरिममाबो बिसोरनि आखायावनो दङ दायो। हा बहाथो थांनो देग्ला लायखो नोंलाय? आयै, नोंनो खिन्थाखादोंमोन ना आङो इलिसा मोननाव थांनो नागिरदोंलां, माने एसे खामानि मावनो लिंहरदोंमोनलै आयै। जालायबाय इलिसा। नांगौनि समाव थांनायालाय माथो जानोब्रा आयै। ए हा बिस्रा मानसियानो गैया ना माया नोंखौसो लिंहरलायनो? बांद्राय बिदि थांबाय थानायखौ मोजां मोनाहाय आङाबा। हा जेब्लायबो इलिसा इलिसा इलिसानि न'खौल' गोसोखांबाय थायो नोंलाय। बास आयै, मा जाखां नों इलिसानि नाम खोनाबाथाय हो? ओमफ्राय नांगौनि समाव थांनायालाय मा जानोखाय आयै? एसे मोजां साननांगौब्रा साननायफोरखौ, मा गाज्रियावल' लां नोंलाय। दे दे थां दे थां, आंहासो मायबा गाज्रिनो। गावखौबा साननानै नायदोंना नायाखै नोंहाबा हो? बेफोरबायदि हिनजावजों लोगो जाबाय थायो नामा? गोदो बिराद माबा माबिसो खोनाबावदों आङो। बेफोरखौ जेबो मिथिया आङो, थांसै आङो। मा जादु खालामखो बे इलिसायानोथ' आंनि फिसालाखौ। रागाफोरासो दोखो दोखो मोनलाय लाङो आंहा। मा जाबावगोन बे गथ' सासेजों? इलिसाया नोंनि जानो गोनां बिहामजोसो आयै, बैसागु बोथोरावनो लानानै फैगोन आं बेखौ, जेरैखि जायाबाबो लाबोगोन आङो। बाखि नों मा सानो बेखौथ' आं मिथिलालै, नाथाय आंनि थाखाय आंनि जिउसो इलिसाया, मोनथिबायना आयै? मालाबा बिनि न'आवनो थांना बुंना फैगोनहाय आंना बारा खौआ। गावबा गाव फिसाजोखौ मोजां सामलायबा सामलायथोंहाय। होआ होआ, मिजिं आबानो होथाराहाय आं बे हिनजावखौ। मिजिं आबानो आं आंनि फसायनाय बायदिखौसो लाबोगोन, बेफोरबायदि जानला मानलाखौ नङा। माहाजोन जानांगोन, अब्लासो लखि गोनां जागोन। ओमफ्राय दिनै बिहामजोनि अननायाव आंहाबो खुसिरा दांनो मोनगोन जे। सैथाराहाय आङो इलिसा नामा? नुवाखै खनसेबो खारसनफैफ्रामखाबाय दा हरावनो। जाया जाया बेफोरबायदि जाया। आयु ओमफ्राय आयालाय बोरैथो मेहेर? बेहायनो अबेथिंबा दं बिसोरो। ओमफ्राय दा बिसोरो जोंखौबो मायबा मोनसे खालामोबोला? बुलायदोब्रा बिसोरजों, मिथिबाय? मेहेर आं रोङा बुलायनो। अब्ला थुदोथ' पुलिसनाव थांग्रोनोसै, ओमफ्राय पुलिसखौ लानानै फैफिननोसै जोंहा। ओइ बिदिबालाय खारबायसो बिसोरो। हा अब्लालाय माथो खालामबावनो? माबा मोनसे जासिगोन बियो। ओमफ्रायथ' जुरिममखौबो लांफिनथारनांगोन बिनिफ्राय। औ औ बिसोर गाज्रि मानसिफोराबा मा मा खालामो। मेहेर थुदो माखौथो नायबाय थानो नागिरनोसै। ओमफ्राय नों बोरै मोनथिनाय जुदि आइया बेयावनो दं होननानै? लकेसनखौ नायखादों आङो, लास्ट लकेसना बेनोमोन। होमबाथ' बेयावनो थाखाथारगोन बिसोरो। सोर नोंसोरलाय? जों मिथिया नामा सोरनि जायगायाव फैदों नोंसोरो? हा? नों दाउ मैना? आयौ जों मा खालामबावनांगौ जाखो दानिया? आरे माथो नों गावनो गाव फैफिनबायलै हारसिंनो। मा जाखो? खारै खारै खारनानै मेंबाय, बेखायनो गिदिं गिदा बेयावनो फैफिनबाय नोङो। ओइ, आइया बोरो खिन्थानाय। आइ अबेनिफ्राय आइ सोमजिलायखो नोंनालाय? मोजां सोंनाया खिन्थानोबा खिन्था, आइया बोरो होनदों आङो। माबा दिफेकफोरसो जाना फैबाय नामाब्रा मानसियालाय? खारनायाथ' हारसिं खारदोंमोन, मा बिमा नागिरफैलाबायखो बेलाय? दा आइयासो बहानो? सोर आइ बेलाय? ओइ, खिन्थागोन ना खिन्थाया नों? आइया बोरो होनदों आङो। मासे जाम्बिलै नोंलाय, फाग्लिफोरसो जाना फैबाय नामाब्रा? बिदि मानिनाय नङाना। गैया, नोंनि रावबो आइ गैया बेयाव। नों खिन्थागोन ना खिन्थाया आइया बहा दं होनगासिनो आङो? दानाथ' नोंखौसो सोरबा सेबावनांगौ जाखो दिनै? जानला मानला दा बुंदे, मिथिबाय? बा, गाराङाबो फेदेरलायथारदोंथ'। नों गावखौनो साननोसै, नोंखौलाय सोरबा सेबावगोन? दा फैखा नों आंनि खाथियाव। नङाबा मा? मिथिबायना? आयु, दाना मा खालामबावनांगौ जाखो? बेलाय बोरै बिदि बुलायनो हाखोलै? आं माबोरै? ओइ दाउ मैना, आयदै, अबेनि एथ' सक्ति फैखो नोंनावलाय? दाउ मैनाखौ नांगौ नोंसोरनो? आयु, गाराङालाय बोरै हौवानि जाखो बेनालाय? बे जादुसो रोंगौब्रा बेलाय। दाउ मैनाखौ नांगौ? आसोल नोङो दाउ मैनाखौ नांगौ, नाथाय दाउ मैनाया सोरनि बेखौ मोनथिया नोंसोरो। बिसोरनो मोननाय आंखौ हमनायाबो। बे आसोलखौलाय बोरै लोगो मोनखो? आबौ जारौआ मा जानांगौ होमबालाय? बेराथ' मार फाग्लालै जिबायदिनो। फैदो, लांफैदो ना। आरे, मा बुंदों नों बेखौ? दे होमबालाय सानैबो नाइस जरि, नङा होमबा? दे, नों हरोबालाय दाउ मैनायाथ' जोंनि खासो। दे फैदो, लांफैदो, लांदो। थाङा मेहेर, ओइ, दा फैखा आंनि फैदो। खाथियाव। होमबालाय दाउ मैना, आयदै, दाउ मैना, आयु, आयदै, गैलालै, थैबाय आङो। माबोरै नांदों बेबि? आं गिनो ओंखारबाय मेहेर। आं थानायाव मानि सिन्था? बिसोरखौ बुनांगोन ना नोंबो, नोंखौ लाबोग्रा बिसोरो। आयु मेहेर। ओइ आसोल, नोंसो हाथरखिखौ नांगौ नोंसोरनो? नोंनो लांदोलै भाइ। आयदै, नांला दे, नांला नों बि दाउ मैनाखौ। आबे फै। ओइ साला मोख्राफोर, नोंसोरो आंखौ होसोनानै बिराद असान्थि खालामबाय। नङा नङा बिनानाव, लांदोलै, थांदो नोंसोरो। बोरो मानसि सासेयालाय? गोख्रै खिन्थानोबा खिन्थादोसो नोंसोरो। आयदै, आं मिथियालै। गोबावथारलै बेखौ मेहेर। आयदै, बोरो मिथियालै आयदै। बांद्राय सम होआ आं नोंनो, मिथिबाय? गोख्रै खिन्था। साला सैमा, आइया बोरो? खिन्थागोन, आं खिन्थागोन, गोख्रै बुं। Thank you so much मिजिं, जोंहानाव फैनायनि थाखाय। इस, आंलाय मानो फैया जानांगौ दिनै? ओमफ्राय नोंसिनि नांगौ समावलाय आं जेब्लायबो दंखायोना। औ, ओमफ्रायथ' बे हाथरखिनि बिदायाबो मोजाङैनो मोजां जानानै थांथोंसै। गोसोफ्रानो एकदम बेबायदि जाजानो लुगैयाखैमोनलै। नाथाय खाफालाव जि लिरनाय दङ बेनो जाखागोन ना मिजिं, माथो खालामबावनो? बेनो आरो, आंलाय सानदोंमोन मेहेरनि हाबाखौसो मोनजागोन, नाथाय मा खालामबावनो? बेसेबा मोजां मोनलायोमोन, नाथाय दिनै आरो बिदिसो जाबाय बिसिनि जिउआ। एकदम सिमाङावबो बिदि सानफेराखैमोन आंथ'। माथो आसोलनावबो फन हरदोंमोन आङो, गैयाथ' हमाखै। मेहेरा गैयानोबा न'आव, बहा थांदों मिथिया आङो। ओमफ्राय माथो खिन्थायाखैबो बेलाय, बहाथो थांखो? जानो। ओमफ्रायथ' हाथरखिनि बिदायखौबो एसे गिदिरैनो खालामगोन नालाय, नोंबो जोंहानाव एसे हेल्प खालामफादो। बेखौबो बुंनांलायगौ आरो, आं फैखाबाय दा। दे होमबालाय। ओमफ्राय आइ बिखुनजोआलाय? नङा, माने मादैयालाय मा खालामदों? आबैमोनासो दसे थांदोंमोन, बियो दासो फैदों, फैनानै बावाखै। अ, जायख्लं राजाना एगजाम सोलिगासिनो ना? औ, एगजाम सोलिगासिनो। दे, मोजां फरायनो होबानो जाबाय आरो ना। बेनोथ' दा बोरै जायो नायनोसै, रिजाल्टबासो मोनथिगोन होनबाय थायो आंथ'। ओइ, जोंनि आजाया बिदि नंखायाना मालाय बायदि। औ, नंनायालाय नंगौ। ओमफ्राय नों आंखौ गाज्रि मोनदों नामालै? नोंबा मा सानो? आंथ' डाइरेक्ट बुंनाय जाबायना। मिजिं, आं बेनि थाखाय एसे सम नांबावगोन आंनो। दे, जागोन दे, बै समखौ नेनानै थानोसै आं होमबालाय। नों आंखौ गोसोसो थोबाय आरो मिजिं, ओमफ्राय आंथ' माब्लाबाबो बिदि सानफेराखैमोन। जायखौ आंनि गोसोआ गिबि खेब फसायदों, बे खालि नोंल'लै लिसा। र' दे, मादैजों एसे रायदावना फैनि आङो। दे, थांबानो जाबाय। ओमफ्रायथ' ओइ, एसे साहा गोथाव फुदुंना लाबोदोब्रा आंनो। ओमफ्राय आं आंनि साहा फुदुंनाया गोथाव जाया। मा बुंखो? आं बेसेबांबा फुदुङो, ओमफ्राय एखनबा एखनबा बिदिनो साफात बारा, एखनबा सिनि बारा, बेफोरबायदि जाबाय थायो। नों साहा फुदुंनो रोङालै दाबो? दे, माबा मोनसे जासिगोन बियो। नाथाय जोंहा न'आवथ' आं जेबोखौनो खालामनाङाना, ओंखामखौबोथ' संनाङानो आङो, मालाय आइयानो सङो। ओमफ्राय आंखौथ' संहोनोनो नागिरा। साहाखौथ' आं फुदुंसाबो, बास गोथावल' जाया आरोना। नोंनो साफात बाराबाबो फुदुंना हैनोसैलां, सिनिखौनो सामस मोनब्रै होना होनोसै आं, गोथाव जाखागोन बेयो। ओमफ्रायथ' नों आंखौ मानो गोसो थोखो मिजिं? नों आंनि जोबोद। खोनायाखैना? ओमफ्राय आं नोंनो दाना मा एन्सार होबावनांगौ जाखो? आंनि गोसोआबा मा बुङो, आं गावनो दायो जेबो मोनथिथ'वा। बिराद बिरदोंमोन ना? दानालाय बहा थांदो दमालाय? बिदिबा नोंसोर आंखौ बुथारमासिगोन। जोंजों बायदि बायदि पंगा लाबालाय बेबायदिनो जाखागोन ना अनजामा। नाथाय आबा मेहेर, बहा दोङो नोङो? आं जेखिनो जाया लांजायालै। आबा मेहेराथ' मोजाङै दङ ना? आइरे, सोरबा आबा मेहेर आबा मेहेरनो गावनो थैनोसै सम जाबाय। गैला दा, बिहुस जाबाय। नोंखौथ' जोंनि मानसिया बेंखनजोब्बाय। दाथ' नों जखमि जानाय मानसियालाय मा खालामबावनो? दाबो सोंगासिनो आङो, हाथरखि मेहेरखौ मा खालामा नोंसोरो? बुंखाबायना बिसोर जोंनाव गैया। सुन रे, नों मानो गावनि जिउखौ एसे खैफोदाव खोख्लैनो नागिरदों नोंलाय? दाथ' खैफोदाव नोंसोरसो दंसैना। आबा मेहेर, आरो बेलाय सोर जालायखो? Come on, जुरि मम। दाथ' आं फैखाबायना। मानि दादागिरि बेलाय जोंनि एरियायाव, आब' जारौ? जुदि सोरबा एसेल' दोरोदोना, मोनबेसे गुलिजों गावजोबगोन आङो। साबास बेटा। औ जुरि मम, दे सिखारदो। नोंसोर जोंनिफ्राय बासिनो हाया। मेदाम, जोंखौ गाव गुलि गावजोबगोनलै बियो, सिरि थाथ'दो दे। औलै मेदाम, जोंथ' दानो थैनो गोसो गैयामोन ना। आरो ए, नोंसोरथ' आंखौ मा बुथारनो? जुरिया दानो एसे गोरलैयै थैग्रा मानसि नङा। जुरि मम, थ'द बेनिफ्राय। औ आबा सना, नोंसोरखौथ' बिनिफ्राय थांफिन होला आङो। थैनो बिराद गोसो ने? र' आबा सना, बेसेथ' पावार दं नोंनाव जारौ, फैलाय। आब' जारौ, नोंखौथ' आयौ, मा जाखो आब' जारौ? नोंनि खुगायाव आयौ? सोरमार नोङो? सोरनि मानसिमार? जुरिसो आङो, आंनि खाथियाव दाफै। आबा मेहेर, थौ बेनिफ्राय। आंनि मानसिखौ दांनोबो नाङा नों रावखौबो, नङाबा मोजां जानाय नङा। एसे गोरलै बारग'आ नोंसोरो। दे बिदिब्ला जोंखौ हमना देखाय। नोंसोर जोंखौ हमनो बेटा। आरे बाब्रे। जारौ नोंलाय इच्छाला। मा खालाम खालाम नोंसोर। सासे सासे नायजोबगोन आङो। थ' होमबा जारौ रानि, आंनि दाउ मैनाखौ लाबोग्रा नोंसोरो। जों नोंनि दाउ मैनाखौ लाबोआखै, नोंसोर हाजारखि बुङा मानो। लाबोदोंथ' नोंसोरनो। एबारथ' जासिगोन धामाका, नङा होमबा? औथ' आरो आबा, दाबो सम दं, खिन्था जोंनो बेफोरखौ सोर खालामथिया नोंखौ? जों नोंसिनि मानसिखौ लाबोआखै। बेबायदि मानिनाय नङा बियो। मोजाङै सोंनायावबो नों दासिमबो खिन्थाखैने जारौ। थारैनो जारौ। बेफोराव जोंनि जेबो आखाइ गैया। आयु, माथो बमसो गारहरबायलाय बिसोरो। आंजों हामगौलां। थ'दो आबा मेहेर, बेनिफ्राय ओंखारग्रोनोसै जोङो, बांद्रायबो थाबाय थाजाया बेयावहाय। औ जुरि आयै, थुदो। आबा मेहेर, नों मोजाङैथ' दोङो ना? औ आयै, ओमफ्राय नोंबोथ' मोजाङै दङ ना? औ आबा, एसेल'सो दुखु मोनदों आङो। ओमफ्रायथ' आं रियेलि सरिलै जुरि मम, आंनि थाखायनो बेफोर जाजोब्बायना। दे आबा, बेनिफ्राय ओंखारलांग्रोनोसै। ओमफ्राय बिसोर मानसिफ्रा थिग नङाना एसेबो, मा जायो मा मायो, बिसिनाव हाथियारबो जे दङ। बेनोथ' उनाव नायनोसै बिसोरखौ। थ'दोथ' आबा, बिसिनि गेंआ बिराद गिदिर मार। उनाव नायनोसै बिसोरखौ जुरि मम, दा बेनिफ्राय थांग्रोनोसै। माबा मोनसे जासिगोन बियो। ओमफ्रायथ' हाथरखिखौबो मोनबायना, माबा मोनसे जासिगोन उनाव। एकदम हाग्रा गोजा, अबेथिंबा सर्टकाट मारिनोसै आबा। औ जुरि मम, थुदो। ओमफ्राय आंजों सासे लोगोबो दंफायोमोनलै। हाब, सोरखौ लोगो मोनलायखो आबा? अ थुदो जुरि मम, दा नुगोन। आयु! आयै, माने? नुदोंना नुवाखै नोंलाय आबा? नुदोंना नुवाखै आबा? बिहामजोनि हाथमा। आयु! नङा आयै, माने फिनखो नोङो? बिदि जेबो नङालै आयै, खोनासंलाय। मा खोनासंबावनोलै आबा, मा खोनासंबावनो हनै। आयु हाबाब, बिहामजोआ भुत जाबाय नामा? ओइ हाथरखि, एसे माने साइडआव थाथ'लाय नोङो। नाथाय मानो मेहे? गोजानाव थालै आबा, नङालै गोजानाव नङा था। आयै, बिदि नङा। हनै। हाथरखिसो बियो। मा? आयु, मानो बिदि सिखि फैलाबायखो बिहामजो? मानसिसो आयै। आयु, माबोरै बिदि जानो हाखो बेलाय? गिनो नाङालै जुरि मम। आंसो हाथरखि। आं गासैबो उनाव खोन्थाजोबनोसै जुरि मम। माबोरै बिदि रायलायफिननो हालायखो जोंजों आबा? नङा नङा नङा, नों हाथरखि बिहामजो नङा। नङालै नङा नोङो। आयु आयु, माबोरै नुजाफैफिनखो नोङो? ए आफा इसोर, बिहामजोनि आत्माया बोरै फैखो? आयै, आं मानसिसो, आत्मा नङा। माबोरै माथो होबावदों आंखौ? जों सावगारथारबायमोन माथो, माबोरै फैफिनखो बियो? माबोरै फैफिनखो? नङालै जुरि मम, नङा माने आं गासैबो खोन्थागोन जुरि मम, थौलाय थबैनिफ्राय थौग्रोलाय। जाबाय थादो नोंसोरो मेहेर। नोंनो मा होननानै खिन्थाबावनो आङो, दानो जेबो खिन्थाथ'नो सम गैला आंनाव। हे भगवान, आबा बोरै रायलायखो नोङो? बियो बेबायदि जानो हाया, थैखानाया मालाबाबो फैफिननो हाया। न न न न। बियो हाथरखिसो जुरिम। हाथरखिथ' हाथरखिलै आबा, आंबो मिथिगौ, नाथाय दि बे आत्मासो, आत्मासो आबा। बहा खारबावनो नोंसोरलाय? मा जाबावगोनलै? फारसेथिंजाय बिहामजो आरो फारसेथिं बिसोर जोंखौ नागारला। एबारथ' नोंसोरखौ सासे सासे गुलि गावजोबनोसै आङो आबा। बिनिफ्राय गोख्रै ओंखारलांनांसिगोन जोङो। मा बारग'बावनो नोंसोरलाय? दैयालाय माथो जाखो? दैयाव बाज्रुमदो आबा। नोंसोर जेबो खालामनो हाला दायो। नों जोंखौ मालाबाबो मोना आबा। मेहेर, आंजों थुदो थु, दैयाव बाज्रुमदो गोख्रै। दैनिफ्राय बाज्रुमनानै थांदो। थाङाबा जेबो नङा दे, जेबो जाया। नाथाय जुरिम। आबा, जेबो नाथाय नुथायनि सम गैला बेयाव। नों थांग्रोदो, थां, जल्दि बाज्रुमनानै थांदो, थां। माखौ नायबाय थाखो? बाज्रुमदो गोख्रै आबा, गोख्रै। दैखौ गियोलै आङो। मा होनखो आबा? जोंनाव जेबो राहा गैला मेहेर, थुदो बाज्रुमदो। नों सानस्रिनो रोङा नामा? हे इसोर, अब्ला आं मा खालामबावनो दायो? बेथ' जोंखौ गावथारथारगोन। गिनाङा मेहेर, आं दङ ना। बहा दानिया? नों जोंखौ मालाबाबो मोना। आं फैगासिनो आबा मेहेर, र'। खारजोब्बाय। दिनैथ' बासिबाय नोंसोरो, नाथाय दैयाबोथ' गोथौलै। आंनि आखाइनिफ्राय बासिबाबो दैजोंथ' ओरैनोबाबो थैखासिगोन नोंसोरो। जार'जों बांगा लाग्रामोन नोंसोरो। मेहेर, नों आं थानायाव जेबो जाया बुंखादोंमोन ना? Thank इउलै सना, नों दिनै आंखौ बासायबाय। थुदो, एबार न'आव थांसै। औ, बिसोर दुथां सुबुंनिफ्राय खमसे खम जों बासिबोबायथ'। बेनोथ'। I love इउलै सना। आइ आइ, आंनि फिसा हौवायालाय हामबहाथो थांदोसै? ओमफ्रायलाय ना खबरानो दोङो ना मायो? बिमानि फनखौबोथ' हमा। सब बे जुरि दाउजोनि थाखायनो जाजोब्बाय। मिथिया आबा मेहेरखौनो दिनै दिनै मा मा फोरोंबाय थायोथाय। मालायनि फिसालाखौनो गावनि बायदि साननानै लाथारबायहाय बियो। नाथाय आं बिदि जानो होआ। हाथरखिखौनो आं रास्तानिफ्राय आउट खालामदों। आबा मेहेरखौनो बबेबा गोजानावसो दोनहरनांसिगोनहाय आङो, अब्लासो जासिगोन गासैबो मोजां। नङाबालाय न'आवबो दालाय माथो खालामबावनो बेलाय? फरायनायफोराबो मोजां जाजोबासै, हिनजावनि थाखायनो फाग्ला जालायलांबाय। अम सान्थि। मिथिगौ, नोंहा जिउआव गोबां आसा थालांबाय बिहामजो, आंनि आबानि बिसि जानो, आंनि बिहामजो जानो। आरोथ' मिथिला मा मा सिमां दङमोन बिहामजो। दा आरो गासैबो थेर बेथेर, नोंजों लोगोसे खामनानै हांगार जालांजोब्बाय गासैबो। नाथाय नों दुखु दाजाहा आबा, मेहेरनि थाखाय आं दोङो ना। दाथ' नायनाय, नोंनि थाखायनो बेफोरखौ गासैखौबो साजिजोब्बाय आङो। नोंनि जोबथा बिदायनि थाखाय जोबोद गोसो मोजाङैनो नोंनि जोबथा बिदायखौ हरना होगोन आङो। ओरैबो हरैबो आरो सोरगिदिं जेरैथिंबो गासिबो नायजोबगोन आङो। मेहेरबानि खालामनानै नोंल' जोंनि जिउनिफ्राय थांबाय। हामदो दे बिहामजो, आंनि अननायाव। हे गसाइ, थैयै मानसिखौनो बेफोरबायदि थैनाय खालामनानै गोसोआवथ' मा हामा नांदों र' आंनियाबो। नाथाय आंबो मा खालामनो? नोंबो आंनि वार्निं होनायखौनो मानियासै। फिसालाखौथ' मा बुंनो, बेथ' खावसे फागोला जाखाबायमोन नोंनि थाखाय। दा आंनि खुसिखौलाय सोर मिथिनो? जानो हागौ बे दुखुनि सम नोंसोरनि थाखाय, नाथाय आंनि थाखाय जोबोद खुसिनि सम। मा जाखो मायारानि? दासो बिहामजोआ थांनायखाय गोसोखांबाय नामा बिरादनो? नै जाम्बिया, बेनाबाथाय बेलेग सानलायबाय। आंसो मिथिगौलै इनि, आंबो बेसेबा दुखु मोनगासिनो, आंनि थाखाय नङाब्लाबो आंनि आबा मेहेरनि थाखाय। नों मानोथ' सिगाङाव बुजियाखै माया? नोंनि गोसोखौथ' मा बुंबावनो? जोंनि बिहामजोआ दाथ' जोंखौ नागारनानैयानो थांबाय। बेनोथ' एमि, नाथाय आं खमि दोना जेबो, गासैबो नायजोबगोन दे। नाय, खमसे खम एसेब्लाबो मोजां मोननो हानाय हाथरखि बिहामजोआ। ओरैनोथ' गोनांथि गैयामोन, अब्लाबो नोंखौथ' बियो गावनि बिखुनजोखौनो सानखायोमोन ना? नोंसो बिहामजो साना। बिदिद्राय नङालै एमि, नोंसोर माने एथ' गाज्रिल' सानो। जि खालामो जायखिया मैला गोसोजोंल' खालामनो नाङा, मिथिबाय माया? जागोन दे एमि, आंबोथ' मिथिगौ ना आबा मेहेरनि हालोदखौ। नों मिथियालै माया, मिथिनायमोनब्ला बिदि जानायानो नङामोन ना दिनै। दाबो आं सानलाय लाङो माया, मिथिबायना? जुदि हाथरखि बिहामजोआ फैफिननो हानायमोनबा, जों लाबोफिननो हानायमोनबासोमोन। नाथाय बेफोरबायदिलाय बोरै जाबावनो एमि? जोंखौ नागारखानानै थांखाथारबाय बियो। नै दाख्लै बावैसो बेवाइफोराबो थांबाय, आरो दा बिहामजो। हजोंहाय गोजौआव लोगो मोनहैलायसिगोनसो बियो बिहावजों बिहामजोजों। माया, नोंनि दुखु जानाया बेनो जाबाय, गोदाव सोराव गोदाव सोराव बुङो। सिगाङाव जेरैबायदि रायलायो एखे बेबायदिनोथ' रायलायदों। अब्ला हाथरखिया मा थारैनो जिन्दा दंमारो? आयु मेहेर, मा माबाफोर प्रग्राम दङमोन नामा न'आव? नोंनिनोथ' जोबथा बिदायनि थैयारि जागासिनोमोन बेयाव। दे होमबा आङो बाखि न'नि मानसिखौ लोगो हमहैग्रोनि र'। आयु आबा, मा बेफोरलाय? औ जुरि मम, आंनि हाथरखिया फैफिनबायलै। बेनोथ' बोरै? दाथ' हनै बिनिनो जोबथा बिदायनि जगार खालामगासिनो जोङो। दे बेफोरो माबोरै जानायथ' नङा। इसोर, बे सासे हिनजावखौ बिहामजोनि बुहुतफोरानो फैनानैसो सिगिफैदोंहाय। हाथरखि बिहामजो, जुदि नों आंखौ खोनादोंब्ला एसेबाबो सिगिफैथारहाय बिखौ। नोंखौ थांना थानाय समावथ' एसेबो बिहामजोखौनो सानाखै नालाय, दा गाबफ्लाबायथारदों हनै। सिमां मोगथां साथा माथा नुजाफैहाय बेजों खेबसे। आयै, हे आफा, आयै, आं फैबाय नै। मा हाथरखि बिहामजोनि माथो बायदि खोनाखो आंलाय? एमि, नों खोनादों नामा आं जेखौ खोनादों? ओंथ' माया, मा फट'निफ्रायसो माथो हरबाय नामा बिहामजोआ? आं फैबाय आयै। आंथ' फट'निफ्रायल' मा माथो खोनायाखैलै एमि। नैलै नोंनि उनाव मा जाखो माया? आयौ, दे होमबा सनामोन, दिनैनि भिडिअ एसेनोसै। ओमफ्रायथ' लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों आरोना। बयनिसिमबो गुड नाइट। ओमफ्राय मोजां मोजां सिमां नुथोंसै आंनि सनामोना। ओमफ्रायथ' नै नेक्स्ट एपिसडआवथ' माने न'आवथ' मोनहैखाबाय नालाय जोङो, अब्ला नेनानै थाथ'दो लोगोफोर, फैफिनसिगोनलाय गोदान एपिसडजों। ओमफ्रायथ' आं थैखायसोहाय, नङाब्ला मा जागौमोन दिनै? थैयालै। ओमफ्रायथ' मोजां मोनदोंब्लाबो मोनाखैब्लाबो खिन्थाहरदो लोगोफोर। अके, बाय बाय, गुड नाइट। बयनिसिमबो लाभ इउ। ओमफ्रायथ' बैसागु बोथोरावनो लाखानोसैलां आंनि सनाखौनो, माथो होनो? जायो जेरैबो। एबार खनसेयावथ' लाखाथारनोसैलां, खुनु खोथा गैया। उफ, हाबायानो केन्सेलल' जाबाय थायोना। बेथ' आंनि हाथरखि बेबिनिल' जासिगोन आङो। आय' किसी की नजर ना लगे। ओमफ्रायथ' हाथरखियाबोथ' आंनि नालाय।